नैबे 15 मासिनि गेजेराव 10निफ्राय 12 मासियाव जों देरहानायनि चान्स दङ आरो जोंनि बिजाथिफ्रा जोंनि पार्टीनि मिरुनि जिल्लानि जोंहा ब्लकनि आरो प्राइमारि बुथसिम जोबोद मोजाङै खामानि मावबाय थादों। दा नंखायनो देरहानायनि चान्स दङ आरो तामुलपुर जिल्ला हिसाबै जोंहा मोननै सीट दङ एसेम्बलि तामुलपुरखौबो जों देरहागोन आरो गरेस्वरखौबो जों देरहागोन। गरेस्वरखौ मानो देरहागोन बिनि माखासे जाहोन दङ, तामुलपुरखौ मानो देरहागोन बिनिबो जाहोन दङ, नाथाय मोननैबो सीटखौ जों देरहानाया रोखा जाबाय। बेखौ आङो मैया दाख्लैनिफ्राय जिखिनि गिदिंनानै जिखिनि मोनबाय बेयाव रोखा जाबाय। UPPL हान्जानिफ्राय जों जिहेतु 15 एसेम्बलि कनस्टिटुएन्सियाव कन्टेस्ट खालामगोन। जोङो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदिनो फोसावनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो आं नुनो मोनदों बर' हारि हिसाबैथ' जोबोद मोजां। गुबुन हारिफ्राबो एबार UPPL हान्जाखौनो साबसिन होननानै बिथांमोना हमनानै लादों। मानोना थांनाय 5 बोसोराव जोंनि सरकार थानाय समाव जिफोर खामानिफोरखौ जों मावबाय बेफोरखौ बिथांमोना नुदों आरो थासारिफोरखौ जों जेरैबायदि सोलायदोंमोन बेफोरखौ बिथांमोना नुदों आरो इयुनावबो हारिनि थाखाय समाजनि थाखाय ओनसोलनि थाखाय मोजाङै खामानि मावगोनब्ला UPPLआनो मावगोन। बेखौ बुजिनानै दिनै गुबुन हारिफ्राबो लोब लोब फैगोन। आं दिनै नुयो जे बे 15 मासि जि जों गेलेदों BTCनि सिङाव आरो बाहेरायावबो जोङो मोनथामाव गेलेदों। नैबे 15 मासिनि गेजेराव 10निफ्राय 12 मासियाव जों देरहानायनि चान्स दङ आरो जोंनि बिजाथिफ्रा जोंनि पार्टीनि मिरुनि जिल्लानि जोंहा ब्लकनि आरो प्राइमारि बुथसिम जोबोद मोजाङै खामानि मावबाय थादों। दा नंखायनो देरहानायनि चान्स दङ आरो तामुलपुर जिल्ला हिसाबै जोंहा मोननै सीट दङ एसेम्बलि, तामुलपुरखौबो जों देरहागोन आरो गरेस्वरखौबो जों देरहागोन। गरेस्वरखौ मानो देरहागोन बिनि माखासे जाहोन दङ, तामुलपुरखौ मानो देरहागोन बिनिबो जाहोन दङ, नाथाय मोननैबो सीटखौ जों देरहानाया रोखा जाबाय। बेखौ आङो मैया दाख्लैनिफ्राय जिखिनि गिदिंनानै जिखिनि मोनबाय बेयाव रोखा जाबाय। आं नुवाखै दाबो जे बिथाङाथ' बेवहाय फोसावनो हानाय जेबो खामानियानो गैया। बे सरकारनि खामानिखौ आसाम सरकारनिखौ फोसावगोन, बिथाङा फोसावनो हानाय बेवहाय जेबो गैया। आरो आं थांनाय 5 बोसोराव बेवहाय MCLA देरहालांनायनि उनाव रायजो राजानि अननायाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै खामानि मावनो मोननायनि उनाव आथिखालनि तामुलपुर जिल्लाखौ गोदानै जि मोनसे दाफुंनाय बिनि हाबाफारिखौ जोंनि समावनो जादों आरो बै समाव बिथाङाबो मोनसे समाव बिनि MLA मोन, खेबथाम बिथाङा रायजो सभानिबो MP जादों आरो लोगोसे थांनाय 5 बोसोराव बिथाङा आसाम बिधान सभानि स्पिकारमोन आरो बे गोलाव समाव बिथाङा जोबोद खाबु मोनदोंमोन जोंनि खामानिफोरखौ मावनो थाखाय, नाथाय बे ओनसोलनि थाखाय बिथाङा जेबो मावाखै। बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ आरो नंखायनो जिहेतु आगोलनि एक्सपिरियेन्स दंखायो, दा बर'आनो जा गुबुन हारियानो जा बिथांमोना बिथांनो भट होनो नागिराखै, जबरदस्त खालामगासिनो दङ। बिथांमोना बायदिसिना खायदा बाहायदों, नाथाय आङो बुजियो जे तामुलपुरनि रायजो राजाफ्रा जिहेतु जौगानाय लुबैयो, खौसेथि लुबैयो, गोजोन लुबैयो, बिथांमोना UPPLनो भट होगोन, बेयो रोखा। एसेबां मानसि मुंख्लं जानाङामोन, 8,000 मुंख्लं जानाङामोन जुदि बिथाङानो मोन्थाइफोरखौ होदोंब्ला। दा NDP जानाङामोन, BLT जानाङामोन, एबसुआ सोमावसारनाङामोन, 8,000 मुंख्लं जानाङामोन। दा बेयो रावबो होआखै, रावबो बेक्तिगतनि नङा बियो। आंबो दंफायो सोमावसारनायाव, बिथाङाबो दङ, दानि आथिखालनि जि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो दङ, UG ब्रह्मआबो दङ, गावबा गावनि लाइनाव बयबो खामानि मावदों। जोंहा रन्जन दैमारि बिथाङाबो मावदों, गबिन्द बसुमतारियाबो मावदों, बयबो मावदों। दा बेवहाय सोरबा सासेया आं बिखौ मावदों बिखौ मावदों बिखौ मावदों होनना बुंनो हानाय जेबो गैया। बर' आइ आफा रायजो राजाया मावदों, सान्दुं अखा खामजादों, रेल लाइनाव थांदों सान्दुं गोसायाव, अखा सिजानानै रेलि खालामदों, आन्दलन खालामदों, बिनि उनावसो मोनदों। दा नंखायनो बेबायदि साफा सानै मानसिफ्रा आं मावदों होनना लानायानो जोबोद साननो गोनां जायो। आरो बेबायदि सानोमोनब्ला दिनै नेशनेल पार्टियावथ' थांनोनो नाङामोन। बर'आ गोदो गोदायनिफ्रायनो BTCनि समनिफ्रायनो जोंनि हानजायावनो थाबोदों, नाथाय बिथाङा दायो हारिखौ नागारना थांदों, बिसोर दुखुनांथाव। बर' गावारि खुंथाइ BKWSCआव बिथाङा मा बिहोमा होदों आं मिथिया, किन्तु BTR गोरोबथानि गेजेरजों बियो सोरजि जादों। बिनि सिगाङाव खनले खनले थगायबाय थादोंमोन, कंग्रेस सरकारानो जा BJP सरकारानो जा, नाथाय बेखौ बुजिनानै जों रायलायनानै बे गोरोबथायाव बेखौ लाबोनाय जादों आरो गोरोबथा महरैनो बियो दिनै जादों। दा नंखायनो बे गोरोबथायाव बिनि सिगाङाव UBPOआ सोमावसारदोंमोन, UBPOआ दाबि दैखांदोंमोन आरो बिखौ जों गोबाङानो समर्थन होदोंमोन।
रायजो राजाया समर्थन होदोंमोन दा बे हिसाबैनो बियो रेकर्डआ जादों दा बेखौ बिथाङा आं गायनाय बिफां नों गायनाय बिफां होननो हाया बेवहाय गोबां मानसिनि गोलोमदै दङ गोबां मानसिनि बेवहाय माने कन्ट्रिबिउसन दङ